खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय थ' लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव जोबोद इम्पर्टेन्ट टपिकखौ लानानै नोंथांमोनजों माखासे बाथ्रा सावरायनो बा नैबे आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जालायबाय थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन थ' गुबै टपिकआवनो जागोन जिहेतु दा सोलिबाय थानाय थासारि बेखौ नोजोर बोनानै डक्टर अन्जलि दैमारि मेडाम थ' बिथाङा माखासे पस्ट होदों आरो लोगोसे नोंथांमोना ससियेल मिडियाआव भाइराल जानाय नुदों थ' हाग्रामा मोनोर सार बिथांनि गारिखौ हमथानाय आरो जोनाय आरो हाग्रामा मुर्दाबाद गबेक आरो आदिबासि दादागिरि नेरसोलिब होननानै नोंथांमोना बेफोरबायदि दावराव जानायखौ नुदों आं नोंथांमोननो नैबे भिडिअ क्लिपखौबो होगोन जोबजासिम नायलांब्ला मिथिगोन। थारैनो नुबाय थ' जिथु दा सोलिबाय थादों थासारिया बे थासारिखौ नोजोर होनानै डक्टर अन्जलि दैमारि मेडाम थ' बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायदों पस्ट खालामनानै स' बिथाङा लिरदों आं नोंथांमोननो नैबे स्क्रिनाव होलांबाय थागोन आं स्क्रिन रेकर्डनि गेजेरजों फरायलांनि थ' दासान्दि बिटिसिआव जा जागासिनो मोजां जायाखै दुखु नांथाव सोंखारि जाथाव बाथ्राफोरखौ गोथौ आरो गुवारै साननो नांसिगौ गावजों गाव हाब्रु सारलायनायखौ दोनथ'ना गुबै जाहोनफोरखौ नागिरनो नाजानो नांसिगोन बेफोरबादि गिलु बालु जाथायनि आन्दोआव मा खैसार दं थै जिउ होना मोननाय हा दै बारजों लोगोसे जोंनि लाइमोन गथ'फोरनि फिउचारखौ बोरै रैखाथि होलांनो बेखौ साननो सम जाबाय नङाब्ला राजखान्थिनि मुङावनो गासैबो जोबलांगोन बबेखानि मोजां थासारिखौ गोरबोजों बरायबाय थ' अन्जलि दैमारि मेडाम थ' बिथाङा नैबे पस्टखौ होदों जितु दा सोलिबाय थानाय जोंनि बिटिसिआव जे दावराव दावसि आरो बर' लाइमोनफोरखौ गुबुन हारिफ्रा बुथारनाय गोजोन गैयै थासारि बेखौ नोजोर होनानै अन्जलि दैमारि बिथाङा फोरमायदों जे दानि समाव जे गावजों गाव हाब्रु सारलायनाय दान्थे बिदान्थे खालामनायनि जेबो सम नङा थ' खौसेयै गोरोबलायनानै जे बर' हारिनि थाखाय सोर खैसार खालामदों जे बर' हारिखौ गुलाय गुजाय बा बर' हारिखौ फोजोबनो नागिरदों बा सोरनि खैसार दङ बेखौसो जोङो नागिरनांगोन आरो बेखौसो जोङो नागिरनानै दिहुननांगोन आरो गावखौ रैखा खालामनांगोन दा बे बाथ्राखौ अन्जलि दैमारि मेडामा फोरमायदों गावनि पस्टनि गेजेरजों थ' सिगाङावबो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंखादोंमोन जितु राजनितिकनि थाखाय जोंनि बिटिसिआव हानि पाट्टाखौ लानानै एसटिखौ लानानै पलिटिक्स खालामनो गोनां जायो नङासै होमबा माने जोंनि दैदेनगिरि बा पलिटिसियान लिडारफोरनि दुरबलनि थाखाय थांनाय बिटिसिआव नुबाय हाग्रामा सार बिथाङा हानि पाट्टानि नामाव एसटिनि नामाव माने इलेक्सनखौ गेलेनो गोनां जाबाय थ' माने बेबायदि जुदि जायोब्ला फैबाय थानाय समाव जोङो माब्लाबा सोरनिबा खैसाराव बा सोरखौबा माने पावारनि थाखाय बुथुमनानै गावनि थानाय बिथा गासैखौबो हा हु फानजोबनो गोनां जागोन गावनि हारिखौ खैफोदाव खोलैनो गोनां जागोन हारिया जोबलांगोन थ' बे बाथ्राखौ नोंथांमोना बयबो मिथिखागौ आरो बे बाथ्राखौ आं सिगाङावबो फोरमायखादोंमोन स' बे सेम बाथ्राखौनो दिनै अन्जलि दैमारि मेडाम स' बिथाङा फोरमायदों जोबोद दुखुनांथाव जोंनि बिटिसिआव दा बेखायनो नोंथांमोना नुबाय थादों जे ससियेल मिडियानि गेजेरजों गुबुन हारिफ्राबो
खौसे जानायनि जे बाथ्रा बुंलायबाय थादों बेखायनो जोंनि बर'फ्राबो एसे सांग्रां जानांगौ जाहाथे जोंनि बर' हारिया जोबलांनायनि लामायाव थाङा रावजोंबो नाख्रेब जाया दा पलिटिक्स लाबालाबनि थाखाय सोरजोंबा नाख्रेब जानाया बे जोंनि इन फिउचारनि थाखाय बियो जोबोद गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जागोन आरो बेफोरबायदि बाथ्राया ओंखारगासिनो दङ थ' अब्ला नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ दा बिनि सायाव आं बांद्राय बाथ्रा बुङा नोंथांमोना बयबो बुजिखायो मोनथिखायो थ' फैबाय थानाय समाव थारैनो थासारिया माबायदि जालांनो हमदों बे नोंथांमोना बयबो मिथिखादों बेखायनो जों बयबो सांग्रां जानांगौ थ' अब्ला बेनोसै आपडेटआ नेक्स्ट आपडेट नोंथांमोन होनो नाजागोन थ'